खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गिबि खौराङावनो दङ आसामा इउसिसि बिल पास खालामनो हानाय थामथि रायजो जाबाय। बेरेखा हान्जानि हेंथा सोमावसारनायनि गेजेरावनो हादरसा आयेन आफादा बे बिलखौ पास खालामनायनि उनाव आसामा समान नोगोरारि आयेन इउसिसिखौ आजावनाय हादरनि थामथि रायजो जाबाय। बेरेखा दोलोफोरा बेखौ गुवारै नायबिजिरफिननो थाखाय सेलेक्ट कमिटिनिसिम दैथायहरनो दाबि खालामदोंमोनब्लाबो बे बिलखौ पास खालामनाय जादों। नाथाय एसेमब्लिनि बुंथिगिरिया बे खावलायनायखौ नेवसियो आरो बिलखौ भट होनो थाखाय सिगांलांनो गनायथि होयो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि बे आयेननि थांखिया ट्राइबेल माहारिफोरनि मोनथाय आरो दोरोंफोरखौ रैखाथि होनानै हाबा जानाय, फाथिनाय बिसिनाय, उनमोनथाय आरो लिभ इन रिलेशनशिपजों सोमोन्दो गोनां समान नोगोरारि नेम लाबोनाय, जाय बिथांमोनहा बिलनिफ्राय रेहाय मोननाय ट्राइबेल माहारिफोरनि मोनथाय आरो दोरोंफोरखौ रैखाथि होगोन। बेरेखा दोलोफोरा सरकारखौ सोंखारिनानै बुङो दि बे आयेनखौ गनायथि होनायनि सिगां गुवारै रायजो राजाफोरनि सायाव सावरायनायनि गोनांथि दं। बे बिलखौ पास खालामनायनि उनाव गासै हादोरसायाव गेदेर राजखान्थियारि दान्थे बिदान्थे सोमजिहोदों। नैथि खौराङाव दङ ट्राइबेल माहारिफोरखौ इउसिसिनिफ्राय रेहाय होनाय जाबाय। आसाम सीएम आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि आसामाव ट्राइबेल माहारिफोरनि गावसोरनि दोरोङारि आसार-खान्थि, हारिमु आरो समाजारि आसार-खान्थिफोरखौ रैखाथि होनो थाखाय रोखोमसे नोगोरारि आयेन इउसिसिनि आवथायाव दोननाय जादों। गिबि मन्थ्रि बिथाङा बुङो दि गोबां ट्राइबेल हान्जाफोरा हाबा, उनमोनथाय आरो नखरारि बिथिंजों सोमोन्दो थानाय गावबा गावनि नेमखान्थि बादियै सोलिफुङो। शर्मा बिथाङा बेखौबो रोखा खालामो दि इउसिसि बिलनि थांखिया ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय संबिजिरारि रैखाथिखौ सनमान होनानै समाजनि गुबुन गुबुन थाखोनि थाखाय नोगोरारि आयेनफोराव गोरोबथि लाबोनाय। थामथि खौराङाव दङ बिसमुरिनिफ्राय सरलपारा थांनाय लामायाव लागायबाय सिसि केमेरा। सरलपारायाव थाङोब्ला साफ्रोमबो गारि सालायगिरिफोरा 40 स्पिडल' गारि सालायनो हासिगोन, नङाब्ला होनांगोन जुरिमाना। साफ्रोमबो गारि सालायगिरिफोरखौ सांग्रांथि होनो आरो जाब्रबथाय एक्सिडेन्टनिफ्राय रैखा खालामनो कक्राझार जिल्लानि सरलपारायाव थांनाय सिकनाझार लामा गेजेर गेजेर बिसमुरिनिफ्राय सरलपारा लामायाव हाग्रा गेजेराव लेजार स्पिड डिटेक्टर मेसिनफोरखौ लगायबाय। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटी लक भवनाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यखौ लोगो हमहैदों एमपि प्रमद बर', एमपि जयन्त बसुमतारी आरो बारग' एमएलए जलेन दैमारी बिथांमोना। आसामनि शेड्युल ट्राइब्स हाजोआरि जिल्लाफोरनि सायाव सावरायनाय आरो लोगोसे गेलेफु हादोरारि राजा लामा आरो रेलवे मावथांखिखौ गोदान महर होनायनि थांखिनि सायाव सावरायो, जेराव आबहावा रैखाथि आरो अरायथा जौगानायखौ थि खालामनो थाखाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि जिब-जुनार करिडर ओनसोलनि गेजेरजों मोनसे गोजौ दालां बानायनायनि सायाव सावरायो। बाथि खौराङाव दङ UPPL लाइमोन आफादगिरि राकेश ब्रह्मआ दोलोनिफ्राय बिबान एंगारबाय। मुसलपुर BTC बियाबनि UPPL दोलोनि MCLA राकेश ब्रह्मआ लाइमोन UPPL दोलोनि आफादगिरि मासि आरो दोलोनिफ्राय रिजाइनेसन लेटार होबाय। द'थि खौराङाव दङ तामिलनाडुआव आसामनि सेंग्रानि गोथै सह मोननाय जादों। नखरनि सुबुंफोरा गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होदों। आसामनि सासे लाइमोनखौ तामिलनाडुआव गोमोथाव थासारियाव गोथै सह मोननाय जादों, जायनि जाहोनाव नखरनि सोद्रोमाफोर आरो जायगानि थागिबिफोरनि गेजेराव सोमोनांनाय आरो जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। खौरां मोननाय बादिब्ला बे लाइमोना खामानिनि थाखाय तामिलनाडुआव थांदोंमोन। उनाव बिथांनि नखरनि सुबुंफोरा बिथांनि थैनायनि खौरांखौ मोनो आरो बे जाथायाव गाज्रि आखु दिन्थिनाय जानो हागौ होनना दाबि खालामदों। नखरनि सोद्रोमाफोरा मोजाङै नायबिजिरनांगौ होनना दाबि खालामदों आरो बिजिरनायनि थाखाय बिबानगिरिफोरनिसिम खावलायहरदों। बिथांमोनहा दाबि खालामदों दि थैनायनि सायाव गोबां फिननाय गैयै सोंथिफोर दं। थैनायनि थार जाहोनखौ मिथिनो थाखाय तामिलनाडुनि पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय। मावख'गिरिफोरा नायबिजिरनायखौ सोलिहोबाय थानायनि जाहोनाव आरोबाव गुवारै फोरमायनायखौ नेनाय जादों।
स्निथि खौराङाव दङ आसाम बिधान सभानि साखाथियाव बाइकआ मोब्लिबनि खुन्थियाजों सौग्रावनानै लाइमोननि जिउ खहा। गुवाहाटीआव आसाम बिधान सभानि साखाथियाव मोब्लिबनि खुन्थियाजों सौग्रावनायनि जाहोनाव सासे लाइमोना लामा जाब्रबथायाव जिउ खोमायो। खौरां मोननाय बादिब्ला बे जाब्रबथाया हर गेजेराव जायो जेब्ला सालायगिरिया बाइकनिफ्राय कन्ट्रल खोमानानै गोबां गोहोजों खुन्थियाजों सौग्रावहोयो। गोब्राबै जोखोम जानानै लाइमोना जायगायावनो जिउ गोमायो। पुलिसआ थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायनाय जादों। बे जाथाया फिन खेबसेबाव नोगोरमायाव लामा रैखाथि आरो सांग्रांथि गैयि गारि सालायनायनि सायाव जिंगा सिखांहोदों। 9थि खौराङाव दङ आसाम एसेम्ब्लिया इउनिफर्म सिभिल क'ड बिलखौ पास खालामबाय। आसाम बिधान सभाया रोखोमसे नोगोरारि आयेन UCC बिल 2022 खौ गोख्रों हेंथा आरो बेरेखा दोलोफोरनि दाबिफोरनि गेजेराव गनायथि होदों। बिलखौ आरोबाव नायबिजिरफिननो थाखाय सेलेक्ट कमिटिनिसिम दैथायहरनांगौ। बे थांखि लानाय आयेननि थांखिया आसामाव हाबा, फाथैनाय, उनमोनथाय आरो लिभ इन रिलेशननि सोमोन्दै सरासनस्रा नेमखान्थि गायसननाय। सरकारा बुङो दि बे बिलआ गासै हारिफोरनि गेजेराव समानथाय आरो समान आयेनारि मानदान्दा थि खालामनो थाखाय जादों। फारसेथिं सिडिउल ट्राइबफोरखौ बेनि मावफारिनिफ्राय एरख'नाय जादों। बेरेखा दोलोफोरा जुक्ति होदोंमोन दि बे बिलखौ पास खालामनायनि सिगां गुवारै रायजो राजाफोरनि सायाव सावरायनाय आरो मोजाङै बिजिरनायनि गोनांथि दं। हेंथा होसेयावबो सरकारा आयेन आफादाव आयेन लानानै आवगायलांदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे बिलखौ रैखा खालामनानै बुङो दि बेयो हादोरसायाव नोगोरारि आयेनफोरखौ गोदान महर होनायाव मदद होगोन। बे जौगानाया आसामाव राजखान्थियारि दान्थे-बिदान्थे आरो रायजो राजाफोरनि गेजेराव सावरायनायखौ जागायहोदों। 9थि खौराङाव दङ बरपेटायाव 25 कौटि रांनि ड्राग्स जब्द। बरपेटानि पुलिसआ फेग्रा मुवा होबथानाय अपारेशनाव 25 कौटि रांसो मुवा बेसाद जब्द खालामो आरो बे जाथायजों लोब्बा थानाय ट्राक सालायगिरिखौ खायो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला मोनसे थि खौरांनि सायाव नायबिजिरनायाव गंसे ट्राकनिफ्राय ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला जब्द खालामनाय बेसादखौ जिल्लानि गेजेरजों लांगासिनो दंमोन जेब्ला पुलिसआ गारिखौ होबथायो। ट्राक सालायगिरिखौ गावनि आवथायाव लानाय जादों आरो नायबिजिरगिरिफोरा दा ड्राग्सनि फुंखा आरो थावनिखौ नागिरनो नाजागासिनो दं। बिबानगिरिफोरा मोनसे गिदिर इन्टारस्टेट ट्रेफिकिंनि नेटवर्कनि लोब्बा थानायनि सन्देह खालामदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे अपारेशना गासै ओनसोलाव आयेन बेरेखा फेग्रा मुवानि फालांगिखौ दबथायनो थाखाय आसामाव सोलिबाय थानाय ड्राग्स होबथानाय हाबाफारिनि मोनसे बाहागो। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।